खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हरखाब सारअन्थाइ गावनायजों बिनोद बसुमतारीनि न'आ थेर-बेथेर जादों। बे गिख्रंथाव जाथाया गहपुर हालामनि 1 नं जामगुरियाव जादों। जाथायनि सायाव बिनोद बसुमतारीनि बिसि आरो गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 6 रिंगासो समाव गोबां अखा आरो बार बारखादोंमोन। बे समावनो हरखाब सारअन्थाइ गावदों आरो सारअन्थाइ गावनायनि थाखाय न'आ थेर-बेथेर जादों। बे समाव नखराव बिनोद बसुमतारीया न'आव गैयामोन। बिथाङा बेंगालरावसो खामानि मावनो थायो। बिथांनि अनगायै नखराव बिथांनि बिसि, 2 फिसा आरो सासे बियादै फिसा दंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव न' बायसिनजानायजों 2 गथ'साफोरा होसिनजानो गोनां जादों आरो बिथांमोनहा खुनुरुखुमैसो जिउखौ रैखा मोननो हादों। लोगोसे गिख्रंथाव बार, अखा लोगोसे सारअन्थाइ गावनायजों न'आ बायनानै थेर-बेथेर जानायलाय माइरं, जि-जोम, गाननाय-जोमनाय, गथ'साफोरनि बिजाब गासैबो अखा सिजोबदों होननानै दुखु फोरमायथिदों। लोगोसे जायनाखि बिनोद बसुमतारीनि नखरनिया दुखुथिया नखर, सानफ्रोमबो दिन हाजिरा मावनानैसो जायो। बेनिखायनो न'खौ लुफिननानै लानायनि राहा गैया। बेनिखायनो डिजास्टार मेनेजमेन्ट आरो ओनसोलनि एमएलए लोगोसे बिबानगिरिफ्रा जाहाथे फैनानै थाबैनो अनसुंथाइ होफैयो बेनि थाखायबो खावलायहरो रायजो राजा बिथांमोनहा। सारअन्थाइ गावनायजों न'आ थेर-बेथेर जानाय जाथायनि सायाव रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिनोद बसुमतारीनि न' सेराव ट्रेन्सफर्मार दं आरो बे ट्रेन्सफर्माराव आर्थिं थानायनि थाखायनो बेयाव सारअन्थाइया गावनो हायालासे बिनोद बसुमतारीनि न'आव गावदों, जायजों बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों। बे ट्रेन्सफर्मारखौ गुबुन जायगायाव लांनो थाखायबो गोबां खावलायबोदों, नाथाय गुबुन जायगायाव लाङाखै होननानै फोरमायथिदों। दुखुनि खौरां। अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी मिरुआव मेथाइ रोजाबग्रा रजिता बर' रामसियारिया अबथिरा जिउ गोमाबाय। बिथाङा थैनाय समाव 43 बोसोर बैसोनिल'मोन। अबथिरायै जिउ गोमानायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों रजिता बर' रामसियारिनि आंगो फिसाया। फोरमायथिनाय बायदिब्ला अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीआव मेथाइ रोजाबग्रा रजिता बर' रामसियारिया गोलाव समनिफ्रायनो हार्ट आरो किडनिनि बेरामजों नाख्रेबजानानै दंमोन। बिथांखौ गोबां फाहामनो नाजादोंब्लाबो बिथांखौ बे बुहुमाव लाखिनो हानाय जायासै होननानै फोरमायथिदों नखरनिया फोरमायथिबावनाय बायदिब्ला फाहामथायनि थाखाय गिबियाव बेखौ स्वास्ति मेडिकेलाव थिसननाय जादोंमोन। बेनि उनाव मोजां जानायलाय न' फारसे लाबोफिनबायमोन। फिन देहानि थासारिया गाज्रि जाफिननायाव GMC फारसे लांदोंमोन। बेबायदिनो गोबां फाहामनो नाजादोंमोन रजिता बर' रामसियारिखौ। नाथाय रैखा खालामनो हायासै रजिता बर' रामसियारिखौ। रायखांनो गोनांदि मेथाइ रोजाबगिरि रजिता बर' रामसियारिया तामुलपुर जिल्लानि नतुन हावली गामिनि थागिबि आरो बिथांनि फिसायनि मुङा सुरेन रामसियारि। जाथायखौ खौरां मोननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि अनजालि बिसि पारुल भराली बर' बिथाङा रजिता बर' रामसियारि बिथांनि न'आव नुजाथिहैनानै रजिता बर' रामसियारिखौ जोबथा बिदाय हैदों। चिराङाव गुलि गावनाय जाथाय। चिरांनि भारत-भुटान सिमानि सान्थिपुराव हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जाखौ थांखिनानै सिनायमोनै दुथांफोरा गाग्लोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सान्थिपुर फरेस्ट केम्पनि साखाथियाव आयेन बेरेखा दंफां फालांगि खालामग्राफोरा सिखा, लावथि बायदि बायदि लानानै हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जानि सायाव गाग्लोबदों। जेराव थासारिखौ सामलायनो थाखाय हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जायाबो गरसेसे गुलि गावनो गोनां जादों होननानै चिरांनि हाग्रा बिफाना मिथिहोदों। क'क्राझाराव प्रशासननि गोहोआ लोरबां जाबाय नामा? दै फुंखा बिफाननि हायाव बिफाना वाल लुनो नागिरनायखौ लानानै गोख्रों हेंथा होदों फालांगिरि चन्दन पालनि फंबाय सन्जय पालआ। गोजोननि नोगोर क'क्राझार नोगोराव थानाय फाथारकाटनि दाग नं 666 नि 5 बिघा 2 काटा 15 लेसा दै फुंखा वाटार रिसर्स बिफाननि हायाव बिफाना वाल लुनो नागिरनायखौ गोख्रों हेंथा होफैदों सन्जय पालआ। जेराव पुलिस आरो दै फुंखा बिफाननि मावफारियाफोरजों दान्थे-बिदान्थे खालामदों सन्जय पालआ आरो सन्जय पालनि गुन्दागिरि दिन्थिनायाव थासारिया दुंहाव जादों। फाथारकाटनि 5 बिघा 2 काटा 15 लेसा हाखौ दै फुंखा बिफाननि हा होननानै सार्केल अफिसारा सन्जय पालखौ बुजायखांनायनि उनावबो सन्जय पालआ सोरखारि हाखौ सेनो थाखाय खनले नाजाबाय थादों। बे जाथायनि सिगां सोरखारि बे हाखौ सेनो थाखाय चन्दन पालआबो दावराव-दावसि खालामफैदोंमोन। जेराव क'क्राझार पुलिस थानायाव चन्दन पालनि हेंथायै एफआइआरबो होनाय जादोंमोन। नाथाय दासिमबो प्रशासना चन्दन पालखौ एरेस्ट खालामाखै। मा जाहोननि थाखाय प्रशासना चन्दन पालखौ एरेस्ट खालामनो हायाखै आरो चन्दन पालनि उनाव सोरनि आखाइ दङ बेनि सायाव सोंथि बेरखांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला चन्दन पाल आरो फंबाय सन्जय पालआ दै फुंखा बिफाननि हाखौ सेनो नाजानायनि अनगायैबो गोबांनि हाखौनो सेनानै लानायनिबो फोरमान दं। बेनिखायनो गुन्दागिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय सोरखारखौ खावलायदों रायजो राजाफ्रा।
फोरमायथिबावनाय बायदिब्ला दै फुंखा बिफाननि हायाव आर्मिफोरा बादा लुनानै थांखांनायनि उननिफ्रायनो बे हाखौ सेनो नाजाबोदों दुथांफोरा आरो दै फुंखा बिफाना वाल लुनो लानायखौबो खेबले खेबले हेंथा होफैबाय थादों लोगोसे बे हानि खाथि खालानि सुबुंफोरखौबो हुमखि होनानै थाङो होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। फाथारकाटनि दै फुंखा बिफाननि हायाव वाल लुनायखौ हेंथा होफैनायखौ लानानै जाथायथिलियाव क'क्राझार सार्कोलनि बिबानगिरि राहुल फुकन, दै फुंखा बिफाननि एग्जिकिउटिभ इन्जिनियार राजु ब्रह्म आरो दै फुंखा बिफाननि मावफारियाफोरजों दान्थे बिदान्थे जानायनि उनाव गुन्दागिरि सन्जय पालआ जाथायथिलिनिफ्राय आनज्रायलांदों। BPF आरो UPPL दोलोआ रायजो राजानि गुबै सुथुर BJP दोलोजों लोगो जानायनि थाखाय BPF आरो UPPL दोलोनि हेंथायै रायजो राजाफ्रा थांखि लागासिनो दं। बे खोथाखौ बुंथिदों आसाम TMC दोलोनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङा। रिपुन बरा बिथाङा बुंथिदों दि बे समाव गोबां रायजो राजाफोरनि सुथुरानो BJP दोलो। जेरैबायदि BJP दोलोआ रायजो राजाफोरनि सायाव हाराहास्ति खालामदों, जेरै मुवा बेसादनि बेसेन बांनाय, बेकार जेंना आरो कमिउनिटिफोरनि गेजेराव दाङाबाजि खालामहोदों, जायनि थाखाय दा बे समाव गोबांसिन रायजो राजाफ्रानो BJPनि हेंथा होननानै बुंथिदों रिपुन बराया। BTCआव BPFआ BJPजों लोगो जानानै सोरखार दादोंमोन आरो दा UPPLआ BJPजों लोगो जानानै सोरखाराव दं, नाथाय बे खेबाव गुबुन नुनो मोननाय जादों। BPF आरो UPPL दोलोआ BJPजों थानायनि थाखायनो रायजो राजाफ्रा BPF आरो UPPLनि हेंथायै गुबुन थांखि लागासिनो दं होननानै बुंथिदों रिपुन बरा बिथाङा। बिश्वनाथ पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय मोनसे स्रेड खौरांनि सायाव बिश्वनाथ पुलिस आरो CRPF जथायै बिश्वनाथ पुलिस थानानि सिङाव थानाय आमबारि 4 नं हिउसपुराव आमिर आलीनि न'आव अपारेशन खालामदोंमोन, जेराव गोबां बिबांनि नंखाय रांजों लोगोसे गुलि आरो नंखाय सनाबो मोननो हादों। हमनो मोननाय नंखाय राङा गासै 5,49,500 रांमोन, लोगोसे नंखाय रां बानायग्रा मेसिनबो हमनो हादों। बेनि अनगायैबो 7.62 पिस्तलनि गर 8 गुलि, .22 पिस्तलनि गर 51 गुलि आरो गोबां नंखाय सनाबो हमनो हादों। 4 नं हिउसपुराव थानाय आमिर आलीनि न'आव सिग्रोमनानै सिलाय मोननो हायैलाय माजुलि घर साहा बागानावबो सिग्रोमदोंमोन, जेराव गोबां लाख लाख रां मोननो हादों, नाथाय सिलाय एबा पिस्तलखौ मोननो हायाखै। आयेन बेरेखायै बे खामानि मावनायनि दायाव आमिर आलीजों लोगोसे गासै 7खौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। 7नि मादाव 4आ लखिमपुर जिल्लानि, मुङा फारियै आतिकुल इस्लाम, मफिज उद्दिन आहमेद, साइफुल इस्लाम आरो हाबिबुर रहमान। ट्राइबेल हारिया जौगानायनि बेरेखा नङा, नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ खहा खालामनानै राजथावनि गायसननायखौ गनायनो हाया। बे खोथाखौ बुंथिदों सिसिट'वाया। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि राजथावनिखौ सानजाहा जागिरद फारसे, सोनाबहा पलासबारि आरो साहा तामुलपुरसिम लांनाय जासिगोन होननानै खौरां बिजोङाव बुंथिदोंमोन। बेखौ लानानैनो सावरायनो थाखाय सिसिट'आ आसाम सोरखारखौ नारसिनदोंमोन। बे लेखायैनो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा सिसिट'आनि दैदेनगिरिफोरखौ दिसपुरनि गण भवनाव थानाय आसामनि फाइनान्स डिपार्टमेन्टआव हांख्रायनानै सावरायलायदों, जेराव सिसिट'आनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी, ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि, एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर, राभा फरायसा आफाद, देउरि फरायसा आफाद आरो माखासे आफादफोरा बाहागो लादोंमोन। बेयाव बाहागो लानानै बिथांमोना बुंथिदों दि सिसिट'आया जौगानायनि बेरेखा नङा, नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ खहा खालामनानै राजथावनि गायसननायखौ माब्लाबाबो गनायनो हानाय नङा आरो आसामाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा हानि पाट्टा मोननांगौखौ लानानै सावरायलायनाय जादों होननानैबो बुंथिबावो सिसिट'आनिफ्राय। मोनफानि उनाव मोनफा सिलिन्डार बेफ्रुनायजों गोबां न' बांफोरानो सेवहांगार जादों। गुवाहाटीनि खृष्टान बस्तिनि उदयाचलनि गंसे न'आव गिबियाव सिलिन्डार बेफ्रुग्रोदोंमोन, बेनि उनाव मोनफानि उनाव मोनफा सिलिन्डार बेफ्रुदों, जायजों द्रौपदी रय मुंनि सासे आइजोआ अरजों खामनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो मोनफानि उनाव मोनफा सिलिन्डार बेफ्रुनायजों गंथाम न'फोरा सेवहांगार जाजोबदों। अर खोमोरनो थाखाय गोलाव सम नाजानायनि उनावसो अर खोमोरग्रा बिफाना अरखौ खोमोरनो हादों। बे गेस सिलिन्डार बेफ्रुनाय जाथायखौ गेस सिलिन्डार लिक जानायनि थाखायनो जानो मोन्दों होननानै सन्देह खालामनाय जादों। थांनाय एप्रिल दाननिफ्राय दासिम थाम्फैनि बेराम जापानिज एनसेफेलाइटिसजों 23 सुबुंनि जिउ खहा जाबाय। नेशनेल हेल्थ मिशन अफ आसामनि रिपर्टनि बायदिब्ला रायजोआव थांनाय 24 घन्टानि गेजेराव थाम्फैनि बेराम जापानिज एनसेफेलाइटिसजों 4 जिउ गोमानायजों दा रायजोआव गासै 23नि जिउ खहा जाबाय आरो थांनाय 24 घन्टायाव 16 गोदानै जापानिज एनसेफेलाइटिस मोननाय जादों। बेजों रायजोआव दासिम 160आ बेरामजों नाख्रेबजानो गोनां जाबाय। गोदानै 16नि देहायाव थाम्फैनि बेराम जापानिज एनसेफेलाइटिस मोननायनि मादाव 4 नगावनिफ्राय, 3 अदालगुरिनिफ्राय, 3 नलबारिनिफ्राय आरो माखासे। रायजोआव थाम्फैनि बेरामखौ होबथानो थाखाय डिस्ट्रिक्ट रेपिड
रेसपन्स टीम दानानै रिपर्ट होनो थाखाय स्टेट हेल्थ डिपार्टमेन्टआ गासैबो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननिसिम बिथोन हरबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।